सोर फैबावनोलै आंनाव दोनैदो सासोनांसिनो बेथारियानो गैया बोरो माथो लाइबानो नुजाफैदिया आंनियालाय मद' हाय हेल' र'लै बोरैबा जादों आंना नै लाइभ फैनाया बहाय थांखो दानो हाबो जाम्बा 4000 वाच टाइम जागोन बोरोलै माबायानो जायासै आंनिया लाइभआनो जायासै दिनै मोरै जाखो दे थोस आजिखा किरकम हইছে আমার बे सोरनि माबा जाखो मानसिफ्रालाय फैबायमोन नै साबा मानि बहा थांखो माथो आंनि लाइभआनो नुजाफैया मोरै जाखो लाइभआनो नुजाफैया आंनिया आवसावसोहाय एफा गोबाव लाइभ फैयो रोंलायलाङासै ना मा जाखो आंलाय लाइभआनो नुजाफैयासै आंनिया जोंबायसो आं खिन्थु नै हयसे जाबाय दासो हयसे जाबाय दासो मा ओंख्रि जाखो आब' सना होनदों अनजालुआ ओंख्रिया जोंनिया ना बिदैसोलै आगै अनजालु अमित ब्लगार नै ब्लु सिखाव आंनि ब्लगखौ माला लाना खालाङा दोनैबोलै लाखिखाथारबाय आङो मा खालामदोंनो लाइभ फैनायदों दोनै दसे फैबाय आरोना बेटारि गैया नेटबो गैया हटस्पट लानानैसो फैदों आरोना ओमफ्राय मद' आंना साफाख्रिबानो खमायबायसो मैया 13 थाबामोन 13था खमायदों साबसक्राइबारा खमायखायो बिदिनो आंनाबोथ' 1K नै मैया दाख्लैसो थाबथादों होनजायो आरोना 1Kआनो खनथाम खनब्रै जाबाय आंना खमायलाय दावखोलायनो मा जाखो सोरनो मा जाखोसै सोरनो हरनो फैसाखौनो फैसाखौ आङो गिबोयो भिडिअ होनोसैब्रा नोंसिनोसो हरनो नागिरदोंना मिथिबाय लाइक हो मोनसे लाइक होआखैबा लाइक हो मोनसे थांजोबफिनलायबाय सार्जार खर'आ बबेयाव थांखो आमिंख' नों सार्जार खर'खौ अफाय दोनखो आंनि सार्जार खर'आलाय अबे बैयाव अबे माबायाव हा मानो मा नांनायनि बख'आ नों आंनि सार्जार खर'खौ आंना साबस्क्राइबानो खमायबाय
आब' बै नोंनि थामनाइलनि फैसाखौ आंनो हरलाय थामनाइलनि फैसाखौहाय र' हरगोन र' वाट्सएपाव खेबना हरगोन आं दा वाट्सएपाव खेबना हरबानो मोनखागोन ना दे एनार आगै दाथ' 7 दं आंना सापाख्रिबानि खयथा दं 7ल'नो गोदानसो ना नोंना चेनेला एक्स येस एक्स लाइक डान थेंक इउ एनार आगै लाइक होनायनि थाखाय दिनैसो फैदों बेसेबा गोबावनि उनाव 9थायाव फैनो हायासै ओंखाम जानाया लेट जाबाय दिनैहाय ओंख्रि संनाया ओंखायनो लेट जाबाय आरोना आंलाय फैनाया हर आब'नो दे मद' होनदों उन्दुखाबाय नामा नोंसोरो सोरबा सोरबा मानो फांखाखौ गावनावल' लादों नोंलाय गोदाव सोराव गरमानो अखा दाखालि अखा थाबायना ओमफ्राय दा सान्दुं दुंबाय नालाय सयज' हायासै गरमखौनो आंना चेनेला गोदान जाबाय मानो गोदान जाखो गोजामखो नोंनालाय चेनेल गोजामा बोरो मारै दं बयबो खोन्थाहरदो आंनिया चेनेला स्ट्रिक नांबाय 1 स्ट्रिक 2 टाइमल'सै आंनिया जिखिनि टाइमावनो डिलिट जानायनि चान्स दं आंनि चेनेलाहाय नैबियो ओंखायनो आङो मोनसे चेनेल गोदान खुलिबाय मन्जुलि अफिसियेल होनो नोंथांमोना आगैमोना थांनानै अननानै साबसक्राइब खालामनानै होदो आंबो गोदानजों खालामहरगोन कमेन्टल' हरनानै दोन आंनावसो दङ खर'आ लान्जायखौ नों लांदों दानो मोनबाय नों लांनायखौ मोनबाय मिन्थिखाबायना आगैमोन सनाफोर आंनियाहाय जिखिनि टाइमावनो डिलिट जानायनि चान्स दङ चेनेलाहाय मानोना आंनिया फार्स्टआवनो वार्निं फैखादोंमोन ओमफ्राय सेकेन्डआवहाय आङो मालायनि भिडिअ होनानैहाय स्ट्रिक 1 नांजाबाय आरोना दा स्ट्रिक 2 स्ट्रिक 3 मालाबानो माबा मोनसे होफ्लांबानो स्ट्रिक 2 नांबाथाय खनसेल' चान्स आरो जिखिनि टाइमावनो डिलिट जानायनि चान्स दङ आरोना मालायनि भिडिअखौ जिबनावबो दाहोलै होबाबो एसे माबानानै होनांगौ आरो नायै आंनावसो मारै बिदि जाखो आब' नोंनि चेनेला माबा सासे मानसिनि भिडिअ आपल'डखौहाय आङो भिडिअ बानायनानै ओरैनो वाट्च टाइमल' बारायथों साननानै आङो डाउनल'ड खालामनानै हगारदोंमोन आरो ओरै आपल'ड होदोंमोन ओमफ्राय आधा घन्टासोनि उनावनो स्ट्रिक 1 नांबाय आरोना जोंसारनिया अन फेन बायबाय अन फेन बानायबाय फ्रेन बानायबायनो प्रदीप बर' हाय वेलकाम सारफिसेल अन थेंक इउ गिबे भिडिअ लाबोनोसै ना लागै आंनियावहाय माबा मोनसे सानहरलाय गिबवे भिडिअखौ बोरै लाबोनो खोन्थाहरलाय आंनो एनार आगै ओंखाम जाबायना जाखांबाय ओंखाम जाखांबाय नोंस्रालाय मा ओंख्रि जाबोखो प्रदीप बर' जिलि इन्टारटेनमेन्ट बा जिलिया इन्टारटेनमेन्टसो लालायबाय जिलि बाजै माथो जाखोनो आंनिया चेनेला बिराद गाज्रि खबर जिलि चेनेला आंनिया स्ट्रिक 1 नांनानै फैबाय आरोना स्ट्रिक 1 नांबाय जिखिनि टाइमावनो आंनिया डिलिट जानायनि चान्स दङसै आरोना खननैल' चान्स दंसै आरोना
जोंहा सोर जिलि एन्टारटेनमेन्टजों लोगो जायाखै लोगो जादों बिथाङा बिराद मोजां शर्ट भिडिअ होयो आरोना कपिराइट नांनायफोरखौ दाननानै ला जाय मानसिना कपिराइट नांनाय दं बे मानसिना बांसिन आर्न जाबाय थायो आर्न जायो आरोना बांसिन कपिराइट नांनाय भिडिअखौ दोननो नाङा मोसानाय सं रोजाबनाय हो गिभअवे जायो बिदिबाबो 2 मिनिट हमको चापर दे बयखौबो थिनदो बाजै जावैसो प्रदीप जिलि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालामदो मद' जावैसो मामा जिलि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालाम प्रदीप बर' जिलि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालामदो दे बेबो खालामहर मिथिबायना 8 जन दं मा होनदों जोंहा जावैसोआ जल्दी से 2 मिनट में हमको सपोर्ट चाहिए साउरी दीजिए जल्दी से ने जा भाई सब्जी दाल रोटी राइस सब्जी दाल रोटी राइस अच्छा है रात को ऐसे ही खाना चाहिए प्रदीप जी हगारा मादि मोजां माबा मद' नोंनि आङो माबा लिरनायखौ बुजियासै मा होनदों नों हगारा माथो मोजांनो हगारा माथो मोजां होनदों आरोना जिलि एन्टारटेनमेन्ट होनखो ना माखोथाय मद'आ आंनाबो कपिराइट दं मोनथामसो कपिराइटबा दानना लाजोब जिलि बाजै भिडिअ लाबोफिनदो जोंहानो भिडिअखौ लाबोगोन आङो भिडिअखौ बिराद दुखु मोननानै लाबोआखैमोन आरोना मानि बेबायदि कपिराइट नांजानायखाय 1K थांबाय बिसिबां खस्थ' खालाम 1K जाबाय आरोना ओमफ्राय दासो 1K जानाय समावसो बेबायदि कपिराइट स्ट्रिक नांनानै होबाय होमबा सोर दुखु मोना दे होनसाय आगै एनार आङो मामा भिडिअ लानानै फैगासिनो दङ नोंसिनो आङो फिराया खोथाखौ होनखानायखा 1K जायोबा आङो गिभअवे भिडिअ लाबोगोन होननानै गिभअवे भिडिअ लाबोगासिनो दं बयबो आङो भिडिअ हगारगोन मोनसे नोंसोर बयबो फेसबुकआव आंखौ खालामनानै होबानो जाबाय शेयार खालामनानै जाहाथे बयबो बाहागो लानो हायो दे मा होनदों जोंहा गुमारिलाय दे मामा होनो थिनदोंना नों लिंक होबाय दे माबा होबाय दे ब्लु होबाय दे जिलि एन्टारटेनमेन्ट हाय नै जिलि नोंखौ प्रदीप गाबज्रि हरदों जिलि आंना भिडिअआ फैबाय नुखाबाय माबाया दा हायना मुलि रोंगौनो आदा नायखांखाबाय आङो हेल' मा खबर फ्रेन्ड खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव एसटी कॉमेडी मेरा चैनल 1 स्ट्रिक लग गया है इसलिए खबर तोरा मन में बुरा लग रहा है बे पिपिया नोंनि ब्लुखौ खावना लांदोंमोन नामा बिखुनजो हाय दिनै गला मोनलाङा बे ब्लुखौहाय लाखिगोन आङो थोसनो आब' मा ओंख्रि ना बिदैसो आगै कमल काट ना बाजै भिडिअनि नेमा सांग्रेमा सांग्रेमा लिरखांबाय र' नायजागोन बे आलदाराय आरोना हाय प्रदीप होनदों मद' मा पद्म आब' मा खबरा गाज्रि आगै खबरा गाज्रिसो स्ट्रिक नांबाय आरोना आंना चेनेला ओमफ्राय दलिना हाय आब' मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेरावसो आगै नोंहालाय मारै दं नों मा सासे बिराद दिसटार्बनि मानसिया जाबाय दा कपिराइट रेस्ट्रिक्टेड फैबा भिडिअखौ पार्मानेन्ट डिलिट खालामनांगौ आब'
औ आं डिलिट खालामबाय खिन्थु आङो आगोलावहाय डिलिट खालामाखैमोन आरोना मामा आनलिस्ट होनानै दोनदोंमोन प्राइभेट होनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय खिन्थु आं दा डिलिट खालामजोब्बाय जोंनानैहाय वाट्स टाइमा ओमफ्राय खमायजोब्बाय आंना 2000 थांहां जानाया दानजोबनानै माबायाव फैबाय आरोना 1200 थाफैफिनबाय आयु नों बिदिसो नेहाया सना फैबाय जोंहा नेहा सना ब्लुसकाव जावैसो ब्लुसकाव लिरखांबाय आं ए ब्लु हरब्रानो जिलि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालामलाय जोंहा नेहा सना पद्म बर' नोंनो ब्लु हरबाय आङो जिलि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालाम जिलिनोबो सापर्ट खालामबाय आं नोंनोबो ब्लु हरनोसै जिलि आंनि केक हाबा फैबानो जाबाय दे आं लेंहरगोन ब्लु स्काव फैदोंहाय नौहाय ब्लु स्कावफोर खावना लांग्रा बिसोरो आंनि ब्लुखौ बेसे गोबावसै आङो लाइभ फैयैया होमबा बेसे गोबावसै नोंसोरो आंनि ब्लुखौ खावना लांनाया ब्लु मानो गाज्रिलै आब' आंना चेनेला स्ट्रिक नांनानै दङलै पद्म आगै स्ट्रिक वान नांबाय दाख्लै सप्तासे भिडिअ होनो हायाखै आङो मानि थाखायथो सौकेना हर बे गुमैखौनो ए नंगुमैया औहाय गाज्रिथारै मानो गाज्रि माबा थोनबाय थायो मालायलाय फैनायावहाय दे लाइक दानोखि थेंक इउ नोंना स्ट्रिक नांदों नामालै आब' नांदोंबा भिडिअखौ डिलिट खालाम नांबा बेलेग भिडिअआव नांनो नागिरो भिडिअखौ प्राइभेट खालामना दोन दानबाय आङो डिलिट खालामबाय स्ट्रिक वान नांबाय जिखिनि टाइमावनो डिलिट जासिगोन आरो आंनि चेनेला ना मोननैल'सै ओमफ्राय दे खालामहरगोन बा मालाय कपिराइट नै खिफिबाय नों गुमैया खोनायाखै निहा माबायदि खिफिदों ब होनलायखाबायहाय गासिबो बिदिनो ब होनलायनाय खिफिदों नै दैसाना दे नो दे जुलिखौ जिलिखौ सापर्ट बानायबाय सिसिलु दे बाबा दे सापर्ट बानायबाय जि नोंखौ मद' ब्लगआ सापर्ट खालामबायनो बाजै दाउ लकेल नांगौ मानोबा नेहा होनदों लाजि साला बे पापि ब्लुखौ मामि लाखिनो नोंनि बिजामादैखौ नागिरना फैदोंमोन आं नोंगौ दिब्बियाहाय आब' मा खबरनो खबरा बिदिनोसै आगै चेनेलाव गोदानबा लाइक होदो आरो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना होदो आरो साबसक्राइब खालामाखैबा दिबिया आगै आरो बेग नांगौबा आंनि भिडिअ'आवहाय कमेन्ट हरनानै दोन आरोना आगै दिबिया ना सोरनिबा सापर्ट आइदिसो नामा दिबियाया नायनां ए आं सापर्टखाथ' बोरो अफाय थांखो एनार मावजिनो नेहाया मिनिबाय हनै मेगन खेबहरबाय थोस माथो खिफि फादुरासो नों दा खिफिदों नों दा माने नों माबासो जागोन ना नोमायसो जायो नोमाय खिफिदों नोमाय आंखौ आनैसो जायो नोंहा जिलि सोमोन्दोआ उल्था फाल्था जानानै दं जोंहा फादुरासो बे गुग्ला फादुरासो बे गुग्ला जोंबो मा होनखो बुजियासैहां नेहा गाबहरबाय नै जिलिया नेहा सना मा ओंख्रिनो नै निकिता फैबाय जोंहा आब' सना दिनैसो निकिता आगै आंनिया चेनेला स्ट्रिक नांदों सप्ता खनसे भिडिअ होनो हायाखै आङो गाबोन समफोरसो भिडिअ होसिगोन आरोना लाइक दान थेंक इउ मदन होनदों नोंबो सापर्ट खालामहरफिन जिलि
नै गौथम आगै फैबाय जोंहा इउटुबनि फैसा मोनबाय नामाहाय बाजै गावदांनो औलै इउटुब पेमेन्ट मोनबाय आंहा नांगौ नोंनो हावलाद नांगौबा हरथ'गोन आङो एनार मावजि अमा मैखुन बाजा फाथो रुनायसोनो 1K जानायनि पार्टि नांगौ जाहोगोन र' जोंहा निकिता आगैखौबो लेंहरनांगौ निकिता आगै फैगोन ना फैया 1K जानायनि पार्टियावहाय गोरलै केक हागोन 10 थाखासोनि हाय रिसानो सोरखौ रिसा होनहरलायखोहाय सोर रिसा फैदों रिसा गैया जुलिखौबो थुना होथिन मामा जिलि मद'खौ सापर्ट खालामफिनोनो ओंखाम जाहोसैलै बाजै आं ओंखाम जानोसै दे जिएन बाव नेहा सना बरिया गोथावथार दे ओंख्रिया होनदों 1K कंग्रेसन पार्टि जल्दी अके नेहा डार्लिं नेरसोन मोजां ना खबरा होनदों नेहा एनार मावजि होनदों जिलि अके होनदों रिसा मोजां दासान्दि खबरा माबाखौसो होनदों निकिताखौसो होनदों ना फेसबुकआव रिसार्ट हबायना नामा गौथम फाग्ला दिनै एमबि गैया नामा नोंहा होनदों आंखौबो सापर्ट खालामदो सनाफोरनो हनै जेबि ब्लगखौबो सापर्ट खालामनोनो जेबि ब्लगखौबो सापर्ट खालामदो दे निकिता ब्लग आगै ओमफ्राय गौतम हरलै बाजै 10,000सो दे गाबोन लांफै गसाइगाव बे माबायावहाय सारियालियावहाय दे 1K पार्टियाबो अके गिभवे भिडिअ लाबोगासिनो दं कामिं सुन नेनानै था वेट अके बाजै साबस्क्राइब खालामनो हरदो थांगोन दे आब' फै दलिना हाय लोगोफोर दलिना जेबि ब्लग जिलि इन्टारटेनमेन्ट बिसोरखौ सापर्ट खालाम दे एनार बोरो एन फाग्लि अफार सोलिदों नामा हरहाय एमबि नांगौथ' ना निकि ओंख्रिया आलु टमेट' ना फ्रायनो मा जाखोबले फनाव हरदैहाय बाजै गावदां एकाउन्टाव हरदोलै बाजै गावदांनो लांफै इउटुबनि पेमेन्टखौ बिदि होजेना ब्लु होबाय फांखा नाङाखै नालाय खाजाबनानै ला लाइक डान थेंक यू निहा माखौ मिनिखोलै निहा इंडिया में क्या चल रहा है कोई तो बताओ मेरे को मा जागासिनो जोंनियाव बादल बरसा बिजुलिनो जागासिनो नामा खोनासंनो बाबाय आङो नेहा जोंहाबो बानायनांसिगोन बानायलाय मोसानानै नेहा सना मोसा डान्स खालाम बादल बरसा बिजुलिनोखौ मोसालाय नेहा हरजाया नामा एकाउन्टाव हरजाया आंना फैसाया एकाउन्टाव हाबा हाय दलिना होनदों नै आं बानायनि र' बे संखौ गोसो जादों बानायदो दे बादल बरसा बिजुलिनायखौहाय जोंहा दलिनाया जा बरिया जेबि ब्लग नोंनि नामानो बोरायनि मेदा आंनि बोरायनि हागोन ना हायाथायनो आं दहाय मोसानायदोंमोन डान्सारखानो बरिया डान्सारखानो जोंहा दलिनाया जा बरिया डान्सारखानो आयै आं मिथिया मा सेरबायहाय मबाइलाव थुदोब्रा हागोन ना हायाथायनो हरदोलै बाजै
लाइक मोनसे लाइकआ बेसेबां जाखोथाय 11था लाइक थेंक इउ 11था लाइक खालामना होनायनि थाखाय हागोन मानो हाया जानो जों खस्थ' बानायो देखायासो बानायो खस्थ' बानायो देखायासो औ बिसिनाखौ मानो दोला होजोबखो नों ओमफ्राय दे बेखौ लांदो नोंबो खालामबाय हा खालामबाय मद' बर' नोंखौबो सापर्ट खालाम हरफिनबायनो जेबि ब्लगआ लिंक हरबाय आंनिखौ थुफिनदो दे नायदो एकाउन्ट माबायाव नाय थांनानै हरफिनबायनो नेहा नोंबो मिनि चेनेलखौ सापर्ट खालाम जेबि ब्लगखौ खनसे कमेन्ट हरबावलाय दे थै गुड नाइट लाबोनो थिनबाय गुड नाइटखौ लाबोआखै नोङो थाम्फैयालाय माबायदि ना मुसारि सोंनो हायो ना मानो हायो गोदाव सोराव हार्ड ब्लग हेल' आब' हेल' आगै सोर जाखो हार्ड ब्लगआ सोरबा मामा होनदां नामफोरखौनो सोलायजोब्बाय मालाय नै 1K थांबायसो कंग्रेसुलेसन 1K नि थाखाय आगै आंखौबो लाइक होआखैबा लाइक होदो मारै दं खबरफ्रा खोन्थाहरदो आगै नेहा सना फुल सं मोसाना भिडिअ आपल'ड होलाय माबायदि मोसायो नायनो आंथ' मोसानो रोंखायालै मा नेम गुमैना जेबि ब्लग गोजौआव थाबोबाय आं सानखाथारदों इजि गेमिंसो सोलायबाय गेन्द्रा मोनसे कमेन्ट हरबावलाय मोनसे कमेन्ट हरबावलाय आंनियावब्रा लाइभआव हरलाबाय मा हरो नेहा सापर्ट खालामनो फिनबाय दे मा नाम गुबै हेल' लिरना हरब्रा मा लिरना हरनो बेलाय नेहानो है एनारनो मा फाग्ला है एनार नों मा फात्ता मोननोनो जिलि एन्टारटेनमेन्ट नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय आंबो बेक खालामफिनदो देनो जिलिया ओंखाम जाहैग्रोबायगोन नैबे जेबि ब्लगखौबो खालामहरलाय दलिना दानो बेक मोनगोन नोङो दलिना बर' आगै गुड नाइट आब'सना दानो उन्दुनोसैबो निकिता बे जिबि ब्लगखौ सापर्ट खालामहरलाय निकिता दानो बेक मोनगोन नोंसोरो गुमैजों आंनाव कमेन्ट हरना दोनहर आं लायाखैना गावसो लादों नों साबसक्राइब खालामना हरगोन दानो खालामगोन बियो हनै लाइनाव दंखायो दुगागा ससमा गानलायखायो नेहा नायसाय नोङो हिन्जाव गुन्दा नुखायोना नेहा जेल एटामेना आंनिखौ बिथुवाखै गुड मर्निं अल आब' अनजलिनो माने गुड मर्निं जाफैगोन नोङालाय दानोलाय सोरांनो 2 घन्टा दंबावोलै बिखुंगुर 2 घन्टा दंबावो दलिना जेबि ब्लगखौ सापर्ट खालामहरलाय दानो बेक मोनगोन 50 जनबासो लाइभ फैनो हायोथ' फैसिगोन मर्निं हे नो जोंहा हार्ड ब्लगआ नामखौ माथो सोलायलायखोब्रा आगै सोर फैनो नोंनावलाय फैगोन फैनायालाय आं दाख्लै बारायहोनो होननानै बिबाय आंनिया चेनेला माबा जानायाव नेहा आब' नेहा नोंखौ लिंहरदोंनो जेबि ब्लगआ नोंनो गुमैया होनदों नामा गुमैया औ आब' मनजुलि मा खबरा बिदिनोसै आगै
ब्लग हगारनो सानबाय नेक्स्ट अके ब्लग लाबो बिखुंगुर सनासो लिंहरदों लोखि होनदों ओखि होनदों ओखि बादल बरसा बिजुलि जानोसै आंनिखौबो थुना होफिन बयखौबो जोंहा मद' ब्लगखौबो सापर्ट खालामनानै हो सोरनाफोर जेबि ब्लगार नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय आं नांनोबो दे मा कमेन्ट हरदों दा दलिना बर' दलिना बर'खौ सापर्ट खालामहरफिनलाय नोंखौ खालामबायनो नायलाय चेक खालामलाय बाबुआ एन आब' सना सोर बाबु लिंहरदों थां दलिनानाव डाइरेक्ट थां खालामनाङाब्रा लाइभआव थांनानै ग्रिन खाना नोंना बेयाव थां ओमफ्राय बिखुंगुर जेबि ब्लगखौ सापर्ट खालामलाय गोजौआव थाबोबाय गोजौआव नोंखौ दानो बेग मोनफिनगोन आरो ना भिडिअ नायै खालामहरगासिनो दङ नै कमेन्टल' हरनानै दोनहर निउ फ्रेन्ड बाजै लाइक दान थेंक इउ प्रमद नार्जारि आगै बे मानसिनियाव दलिना बर'आव सेट थांदो नों मोनबाय सापर्टखौ मोनबाय दा नायबाय दा दलिना बरग'यारिनाव सेरदो बर'नाव कमेन्टआव थां डाइरेक्ट कमेन्ट खालामग्रो कमेन्टआव दलिनानाव सेरदो अखा हागोन बे संखौ खननाङानो मोसानायखौ नायदोंनो नै दलिना बर' आयु मथिद्राय जाबायनो दलिना बर' नोंखौ मा होनदों हनै एसे हामबावनांगौ होनबाय हनै दलिना बर' आगै अबेनि नों खिथाहरदो एसे एज गेमार आगै हार्ड ब्लग आगै जे ब्लगखौ सापर्ट खालामहर भिडिअ नायै बेक हरगासिनो दङ नै आनजायो बाबुखौ नों सिनाया आब' सिनायो माबाखौ होनदों दा बिदिखौ होनदों दा अके कमेन्ट हरदोंमोन चेक खालाम भिडिअ नायगासिनो आं हनै बे गानखौ खोनासंनो बाबाय आं बे गानखौनो खनबाय अखा हायोनो बादल बरसा पानि में सोरना हाथाय गैया फुनदेराखै बियो आब' सना थाब राव होना फैदो दे नेहा नोंगौ नामा बिसना नोंगौथ' एमबि गैलालै बाजै गावदां बाय नै एमबि गैलालायनो दलिनाया मिनिगासिनो दङ नै मिनिबाय आरोना हाथाय गैया होननायखाय नेहा आब' सना आरे थाम्फै अरजोब्बाय आंखौ गुड नाइटबो लाबा मुंबो लाबा फाग्लासो हौवाया लाइक दान सना मोनसेबाव थेंक इउ एक्टिंसो खालामदों एक्टिं फिसाइजों सोबाजादों बुजादों होननानै मेसेन्जाराव फन हरनायनि होननानैहाय भिडिअ बानायनायानो एन मुसाहारि ब्लग लोगो जादो दे होनदों दिनै नोंखौ जा गोसोखांदों आंखौहाय नेहा मानोथो फन हराखै फन हरबानो जायोमोन ना रायज्लायनो मोनबा गोसोफोरखौ मोजां मोनोना माब' सोरखौ साब खालामनो थिनदोंमोन कमेन्ट हरफिनलाय दे आंनियाव हेल' लेन हरफिन दे र' कमेन्ट हरगासिनो दं
दैबाना जायाखै नामा नोंसिनिथिं जाजोब्बाय भिडिअ नायाबा कमेन्ट हरजायो नामा बोरमा फान्दा बे भिडिअआवसो थांनानै कमेन्ट हरदों दा नोंनो आरे कल हरनोसो सानदोंमोन आं मानोथो हराखै नोंखौ बिजि सानना हरदिया उन्दुदोंसो आं दिनै जा मोजां उन्दुदों 12थानिफ्राय 4थासिम उन्दुदों नायलाय बिखुंगार होननानै मिनिनाया जेबि ब्लगआ बेखौ सापर्ट खालामलाय दे मामा सोरलाबला हरखोब्रा गोमबोरसो फैबाय नामा आरबि मिक्सार बय हेल' आब' हेल' नों सोरदों बिखुंगुर अलिना नों कमेन्ट हर दलिना नों कमेन्ट हर फुल भिडिअ नायना ब्लु दं नोंनानो अन बे ग्रिन कालारा ग्रिन कालार बिदि होबाना बिदि ब्लु होबा बयनिबो चेनेलाव बे गोथां गोथाङा आं गोथांखौ बोखारबाथाय नोंना गोथां ना बे गोथांखौ बोखारबाथाय नों रावनिबो चेनेलाव हाबनो हाला सोरनाबा गोसोम सोरनाबा गोथां दङना नुवाखै नोङो थौ बावबाय कमेन्टआव औ रेन्ज बिखुंगुर बेलाय जिबि ब्लग गोजौआवहाय सापर्ट खालामदो नोंखौ दानो बेक हरफिनगोन बियो भिडिअ नायगासिनो आर बि मिक्सार बय आब' नों आंखौ नायसनलाना दा आर बि मिक्सार आगै साबसक्राइबखा बिखुंगुरजोंना ए बिखुंगुर नोंखौ साबसक्राइब खालामखानायनो आर बि मिक्सार जोंहा जिबि ब्लग्सखौ सापर्ट खालाम दे आगै नोंखौ दानो बेक हरफिनगोन ओइस बोथोर हेल' आब' आंहा दासो फैबाय जेबो नङा आगै दे ओइस बसुमतारी आगै आंनि ब्लुगाव खावना लांदों नोङो दिनै गला नोङो होलांखाथारनांगोन नोङो सापर्ट खालामहरदो दे जिबि ब्लगखौ हनै गोजौआव दं बेबो नोंखौ दानो सापर्ट खालामफिनगोन आरोना लाइक दान आब' थेंकिउ एन आब' मा ओंख्रि जायामोन आब' होनदों नेहा मा ओंख्रि जायानो एन मुसारि ब्लग नोंनिखौ साबसक्राइब खालामना दे बेक खालामफिन देनो साबसक्राइब खालामबायनो अके आब' जागोन देनो आरबि सना अमा मैखुन भाजा फाथो रुनायनोहाय ब्लु नांगौ आरबि र' ब्लु हरगासिनो हरबाय आयु बे जिबियालाय सोर जालायखो मा लिरनानै फैलायखो सोरनिबा सापर आइदिसो होनदां बियो जेबिया हेल' जेबि सोर जाखो बे जेबियालाय दलिना बाजैहाय नों नै दलिनाखौ गाबज्रिदों आरो बे मिक्सार बय लोगो जादो देनो सार आरो बे जानो हायो आरो मालाबा बेखेवदोंमोन आरो मालाबा खनजेनदोंमोन आनजादाव बिखौ लोगो मोनदोंमोन आं बे खेलाखौ आं आनजादाव जानो हायो बेनो मा सोर जाखो बेलाय अ गोथाव आब' सोना आंनाबो दोला दोबा जायोमोन ना आब' ना मा होनखो जेबि खेया खेया लिग्रा फंबाय इंलेण्डनि आरो आनजादाव जायो खेबसे थांब्ला बेखौ लोगो मा होनखो बेहा निउ फ्रेन्ड काम प्लिज ओइस बसुमतारी जेबि ब्लगखौ सापर्ट खालाम गोजौआव थाबोबाय जेबि ब्लगसो जेबिया नङा दे जेबि ब्लगासो आरो बिसना होनदों निउ फ्रेन्ड काम प्लिज जोंसार सनाहाय नोहाय जों जेबिया जोंसारसो नामा मा लिरदों ओमफ्राय बियो ओइ र' हामाहानो मा लिरदों नोङो
फरायनो रोङा आङो एफा आं बिखौ मिथिया जायो अलानो जायो आं जेबो मिथिया बेखायनो आं आंनि बिमानो जायो आं माब्ला बेखेदोंमोन आरोनो जावलिया जावलिया लिरदों बुजियाखिसै आङो आंनि बे इंलिसखौथ' फरायखाला आङो रोंखायाखाबो अलिना दलिना लोगो जादो दे फुल भिडिअ नाय दे नों दलिना नोंखौ लेंहरदों हनै आइदै थाम्फै अरबायलै आरो बे जेबि ब्लगखौ माबा खालामहरबाय दा सापर्ट खालामहरबाय दा सापर्ट खालामहरबायबा नोंखौ सोरजों थार सैनो नोंलाय सोरथो ओमफ्राय नोंना मा नाम जेबिनो Pitato da Semtuda season on September the Amazing Spider-Man बिदिसो गान खनसां आं खालामबाय चेक खालामाबा नै नोंखौ आरबि मिक्सार बया सापर्ट खालामबायनो नायसाय चेक खालामसाय खालामबाय खालामहरफिन दे नोंबो भिडिअ नायनानै बादल बरसा बिजुली तख्त जबानी ना मा होनो बिदिखौ आरबि आं नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय नांबो नों दाबो बेक खालामाखै नों दाबो बेक खालामाखैनो आरबि आरबिखौसो होनदां माबाखौसो होनदां दलिनाखौसो होनदां आं जेबो हमनो हायाखैब्लाबो आं बे खेबसे थांब्ला फैफिनना जायो सोरना आंनो सापर्ट नाङा दैनो दे नों सापर्ट हरदोब्रा आरबि मिक्सार बय आं नोंखौ फुल भिडिअ नायनानै लोगो खालामबाय प्लिज रिटार्न कमेन्ट हरना दोन अब सोनारबायनो बाय बाय नेहानो माबासो नामा एनार नङालै बसुमतारी नों खालामबाय नों बिखुंगुर खालामबाय आं अनजलि नोंखौ खालामखानायसोनो बिखुंगुर आगै बैबाराव आं खालामना होदोंना दोर मा बुङोथ' मेकआप वार्ड एन वार्ड toward him is nobody when it is be like that thank you like देनिखिले दरजाव अलानो जिउ उखैनाय आं फराया एफा गोलाव निउ फ्रेन्ड खामनो आनजादाव मोजाङै उथ्रिनो हाबाय खालामबाय आं आरबि मिक्सारबो आदा खुंगुरनो बे जेबिखौ सिनायनाय मोनदों दे आङो र' नोंसोर लोगो बेग बिदिखायनो बेग नोंसोर लोगो बेग बिफिनो बिदिखायनो बेग जाफिनो होनदों
on thank you आरो बे कमेन्ट हरबाय आं चेक खालामदे on thank you कपिराइट थाबाबो रासिन खमायो दे चेनेलाव जाय जायनाव कपिराइट दं दानना लाजोबखा कपिराइट थाबाबो खमायो साबसक्राइबारा कपिराइट दोननो नाङा औलै आंना खेबसेनो 30 जनजों खमायबाय आरबि मिक्सार बय होनदों बहुत जायो अब्लानो जिउ आंगो जानो हायो आथिखालनि मुगायाव मबाइल गोदान रदायाव जायो आं आनजादाव माब्ला खोनजेनदोंमोन मानिखौ मानो बावो नोंहालाय बिखुंगुर लोगो जादो दे नो बिखुंगुर दलिनाजों लोगो जादो नो दलिना कमेन्ट चेक होनदों वन दे जाबासो बेक हरगासिनो नांगौ आं फैब्ला बयबो खारो फाग्लासो सोरमोनलाय जोंहा साबर आइदिसोना नोंना बेयो खोन्थाहरदोब्रा खोन्थाहरलाय जेबि ब्लग सोरमोनलाय आं बावबायलै गोमबोर सिंसोमोन नामा आं सिनायनाय मोनगासिनो दङ एफा गोबाव लाइभ फैयो नामा सोलायलाजोब्बायना नोंसोरो बावबाय एनसना मैथा नासोमोननो सिनायहां मोनथारदों आंलाय माथो नों कमेन्टखौनो जोंनिखौ लाखुमा जोबो जोंनिखौ मोरैथो स'आनो जाफैयाखैना सिनायहां जादों गोसोनो जासुलाबोथ' नङा बेयो निरन्जयसो होनदां जेबिनो निरन्जयबो नङा जोंसारबोथ' नङा सोरमोन खोन्थाहर नङाबा दानो सौखाजोबगोन आं हाथाय थाथायनो थाब खोन्थाहर होनदो एसे खर' गुदुं खालामनो आंनो सिनायहां मोनबाय आं बबेनि सोर जाखो बे जेबियालाय होननायसो जाबाय जारला सयथिबोनो नोंनाव मा सानदोंमोन आं नोंनाव मा सोंदोंमोन होनो मा सोंदोंमोन For you need to Singapore मा need to बुङो सोर आब'नो need to मोनैसो नामा
मा होनगोन आरबिसना बुं आं दलिनाखौ सापर्ट होनो थांदोंमोन नो जाम्बा बे नोंसो नांगौबानो सापर्ट होआ होननायखौ दाना हगारफिनदोब्रा बदाल खालामनानै जाम्बालाय टेस्टिं हेल' टेस्टिं होनदों नेहा दाखालि आं मा होनो थिनदोंमोन अनजलियाबो सना दाखालि आं मा हरनो थिनदोंमोन आब' सना मा हरनो थिनामोनलाय बावबायलाय सना आगै खनसे खोन्था हरफिनलाय आरबि मिक्सार बय सान हाबनाय लामायाव लोगो लोगोनो बिसोरनि थाखाय आरो आनजादफोराव आं बे मोनामलाय आरबि सना प्लिज खिथा मामोन दुलिना आब' सना साबदान रानि बसुमतारी फैबायनो जोंनि गेजेराव हेल' आब' मा खबर ना खबरा बिनोसै आगै थोद आंनाव कपिराइट फैगोनथ' नोंनि मिउजिकआ मा ओंख्रि जानानै फैखो रानि बसुमतारी आगै आंहा दहाय जा गोसा गोलैना माया रानि आंजों लोगो जादो दे आयौ हगारगासिनो थांबाय लोगो दंना गैयानो रानि लोगो दंना गैयानो बिखुंगुरजोंहाय गैयालै आब' खोथाब्रा वेलकाम आसाम हेल' मामा ओंखाम जाबाय नामा नै आंनि बाबा लेथनसो नै बियो लेथन आबा दाख्लि जौ फेना मोसानाया सोरमोन कमेन्ट हरबाबो फराया खालि गावनिखौल' अं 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 बाव आइ उन्दुयो बाव आफा उन्दुयो होनबाय थायो कमेन्टबो फराया मुंबो फराया जोंदोंसो जानांगौ आबा मिथिबायना सान हाबनाय लामायाव आं बेखौ खनना खनला खोथेफेरदोंमोन ओइ आरबि सना प्लिज ना खोन्था होनदों औ गैयाब्ला लोगो खालाम दे रानि आं लोगो दंखायो नोंजोंनो आं मालाबा खिथाफिननोबा मा जाखो मा होनामोन निहा माथो आंनो गोसोआव गैया जोंनि लाइफआव होनामोन आंनाथ' लाइफ फैया गोबावखासै बि सना नों दिनै दुमाहैनो ओंखारनोसै नामा होनदों जेबि आं बे खेबसे थांबा माखौ ट्राइ खालामनो हा फेसबुकआ मा नांगौनि फेसबुक गोदान नांगौसै नोंहालाय बेनो जायो मामा बाबा आरो बाबामोन उन्दुग्रासो माथो बेखौनो कमेन्टल'सो फरायाखैना नोङो आंनि न'बो खिथायाखै बङाइगाव औ गुवाहाटियावसो होनदों नामा नोंनि न'आ
गेन्द्रा प्रमोट लागोन आंनि एबार नामखौ गाजानो गेन्द्रा ब्रह्म लाफैदों गेन्द्रा अफिसियेला आब'नेहा मा ओंख्रिमोननो आंखौ दा खिथाखा आं र' नोंखौ बावबायलै आंबो गोसोआव गैयालै सनानो वेलकाम आसाम माने लेथन बाबा आंखौ सापर्ट खालामाखैबा बेजों सापर्ट खालाम दे बाबा आंनियाबा लेटन नोंना बे प्रफाइल दोननाया एक्स नामानो एक्सआनो मा फेसबुक गोदान खुलिनोबा औ एनादार क्रेट निउ एकाउन्टाव खालामदो लेटन नोंना जेबि सना अमा मैखुन भाजा फाथो रुनाय एक्स आर बी सेप्तेम्बर नेहा मा होनदों दे होनदों सोरमोनथाय आं गोसोआव गैला सिनायहां नै ओइस बसुमतारी अन होनदों थेंकिउ अमित ब्लगार उन्दुवाखै नामा आब' उन्दुथ'वाखै आगै जेबि फंबाय लोगो खालाम दे होनदों कच्चा हुरां 100K हेल' आंनि सुनानो सोर जालायखो बेलाय नैबेयो सोर जालायखो मिस्टारा अफिसियेल थाब फैयो बुबानो मोखाङावनो सोर जाखो बेलाय सिनायासै आं निजोम खावब्लासो नामा जयन्थ' अफिसियेल होमबालाय जायो माबाया फेसबुकआ जयन्त ब्रह्म होदो फेसबुकआवलाय मानो अफिसियेल होनांगौ जेबो नङा एन मुसाहारि होनदों आं दाखालिनो हरदों आदा बेजों होनदों बा मालायनो मा ओंख्रि जाया नोंस्राबो ना बिदैसो बिखुंगुर बर' आं सापर्ट खालामखानायसो ब्लु होदो नामानो अके आबायाबो दाबो सिंगेलसो नामा बाबा जेबि फंबाय लोगो खालाम देनो जोंहा आगैनिसो बे आइडि एन मुसाहारि बिनानावनिसोनो जा गोथावखा होनदों आब'नेहा सना होनदों कच्चा हुरां मा ओंख्रि जायामोन आब' सनानो ना बिदैसो आगै ना बिदैसो आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो दे सापर्ट खालामदों रानि आंबो लोगोखा नोंजों आंनिखौबो 1K खालामना होदो आब' बेसे जाखो उमिद नालाय 700 एन सना मा ओंख्रि जायामोननो नेहा आयु आवलिया फावलिया थांलाबायखो आब' नों आंखौ सिनायला नामा
सिनायाखैथ' आरोना सिनायाखै खोन्थाहरलाय नोंसोर नामखौ गोदान लाला जोब्बायना आगै आंखौ आइडिखौ खुलिनो हायाखै आं आइडिखौ खुलिनो हायाखै आं ब्लु होना दके जोंहा अमित ब्लगारखौ बयबो सापर्ट खालामदो दे जाय सापर्ट खालामाखै बेक हरफिनगोन जोंहा अमित ब्लगार आगैयाहाय हर सान एड्रेसनि गोरोन्थिया आं बेखौ नायनोसो आनजादाव बे इंलेण्डनि लण्डनाव थानाय नुनानै आरोबाव जोबोर खुसि नायनो मुलुगनि बे जानो हायो आरो सिफायनोबो हायो एनसोना थांबाय नामानो नेहा थांखो ना माखोनो हनै जोंहा खखा हराङा गाबज्रिदों निउ फ्रेन्ड काम साब्रै हरजायो नाय नायबानो मोनो खैथायाव उन्दुगोन नों 11थायाव उन्दुगोन आं 11था मानि 11:30 10 11:20 लादो आरोना जेबि खोन्थाहरदो दे नों सोरमोन खर' गरम जाजोब्बाय आंहा नोंखौ सानैनो वेलकाम आसाम लोगो जादो वेलकाम आसाम नों लोगो जादोनो UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेल हाय UNS आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो ओहो बैयावसो आब'आ बबेनिमोनलायनो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नोंहालाय बबेनिमोन आगै एक्स भिडिअ इनल' हरखाबाय अन सेप्टेम्बर आइ एम आरे थाबथाया हरबायहाय अमित आं लोमजाबाय नों मैया लोमजाबाय दा बा आं दिनै लोमजाबाय मा होननाय जाखो आब' आं आरबि मिक्सार भइस आब' मुलि जानो थिनदोंनो दाख्लै जौ लोंनाया सोरमोन अमित नोंबोथ' दंमोन बिदिजों जौ लोंनाया लोमजादों दानिया हानि बसुमतारी आखै मा ओंख्रि जानाय मामा नों मोनसे इउस जाखो मामा नों मेसे इएस जाखो मा होनदों आंनि बैसोखौ सोंदों नामा लेथन बाबा खोन्थाहरदो आंनि बैसोखौ सोंदों नामा अमितआ हरा माथो दा आब' नों अबेनि होनो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रानि बसुमतारी आगै मा ओंख्रि जानाय आंबो लोमजादोंसो मामा नोंबो लोमजादों दाख्लै जौ लोंनाया मैथा नामोन
बेसेगासिनो 19 र' 95 96 97 98 99 2000 1 2 3 4 5 6 7 8 9 10 16 26 1994 बा बेसेबां जायो मैथा नामोन बसुमतारी आदा नोंस्रालायनो रोबसिङा गैया नेट गैला नामा नोंना बाजै नेट गैला आंनिया आं वाइफाइसो लादों गोथाव आगै जोंना थास' बिबारजों अमा गोरान गांजेमा बाथोनसोमोन आगै आयौ मासि गोथावलै ओइस बसुमतारीनि ओंख्रिया ओमफ्राय बहुत मनजुलिका मा जाखोनो I am Manjulika बियो जोंखौ बासायबाय आं जेबो हमनो हायाखैमोन बे इंलेण्डनि लण्डनाव बा मालायनो गोथावथार मा कमेन्ट फराया गुरजिनो आयु आंखौ रायबावबायलै फरायगासिनो दङ सना बहा खारदोंमोन सनानो आम्मि मनजुलिकानो बे इंलेण्डनि राजथावनि आङो बिदि बेखौ फरायनांगौ जाहैबाय मिनिंआनो गैया बोरै फरायनो आंलाय सोरो थाम्फै फैबाय नै जों बिदि थाम्फै हरबाय मुसारि सोंसैमोन जोङो मिनिबाय आं थांदों आरो बिदियानो दाबो दोनाखै बिदि फालाया लाइभ होनाया उन्दुलांबाय सिरिनो जारलासो सयथिबोनो आं गलाघाटनि गलाघाटनिनो जोंहा रानिया थांफेराखैहां गलाघाटआव See to me very reply comment as usual get together oh no in Hindi double exam 1994 29 years जाबाय नों होनबा आंखौ मामा होननाया लस जायासै होनबाथ' मामा औ आंलाय बिमाखा गथ' सानैनि बिमाखा आंलाय आदै मा अरखो आंखौलाय ओहो सिनायाखै खसासना मामासो खसायालाय आरबि मिक्सार बय ओमफ्राय दावलेब लेबखा फाग्लियानो दावलेबखा फाग्लि आरो सोरमोनलाय नैबे नेहा सोरमोनलाय खोन्थाहरलाय सना जेबिया नेहा खोन्थाहरलाय ओइ बाजै मा ओंख्रि जाखोलैनो ना बिदै गुमैया अरबाय नामा आंखौ मा अरखो मेख' नायाबोलै बियो आइदै मामा अरबाय आंखौ फिखोआनो जि गोसा बिसिना साद्राबो दोलाजोब्बाय नै मैस्रोम अरखो ना माखो फाग्लासो मालाय कमेन्ट फरायनायाव थाब मैस्रोमसो हाबना दं नामा बिसिना सिङावलाय आदै हा खोमायावबो माबा हरबायहाय मा अरखोलै आंखौ जि थिदि नङा आब' थिदि नङा आब' थिदि नङा आब' दावलेबखा फाग्लियानो दावलेब नङाबा जायो बायोबा मानो लाइभ होयोलैनो मा बायो ना बिदैसो आं मा बायो होना मा बायो होनालै रुपसिं जावहरबायलै आंखौ मैस्रोम अरजादों आंहा नै बिखुङावनो
जेबि खोन्थानो नामा सनानो खोथा हरदो दे कमेन्ट फराया बियोनो कमेन्टआ सजाफैयाखैथ' रबसिं आगै कमेन्टआ सजाफैयाखै ओहो खोन्थानाङानो बे जेबिखौ मोनबा मावजिखौ दिग्लिथारसिगौ आं हाथुराजों मेव होनलायलायनाय गरमथार औलै जा गरम सट इस जा गाज्रि हरखायले जावलिया बावलिया नोंखौ मा होननांगौ आंलाय खोथा प्लिज खोथालायनो मा जावलिया बावलिया मेसेज हरदों नोंलाय सर्ट भिडिअ बिब' दं बिनानाव दं गोदाव सोरावनो आंनि मामायाबो सोरबा उन्दै नों होनबा मामा नोंनो आंनि मामायाबो सोरबा उन्दै नों होनबा मामा नोङो औ बोसोर हाय होनदों मा फाग्ला मेसेज हरदों नों खर' गाज्रि आयु आं नोंखौ सिख्लासो नंदों सिख्लासो नंदों नामा वेलकाम आसाम आंजोंबो लोगो जादोनो एन सना कचा हांगारा सोर बेनो आरबि मिक्सार बय कचा हांगारा नेहा खर' गाज्रि मा मेसेज हरदों नोंलाय नोंनि मेसेजखौ बालाबो फराया अ आरबि सना बिदिसो होनदों नेहाया मिनिबायनो जिबि आंनो ब्लु हो अके बर' जानानै गियान गैयै भाषा रायज्लायनो फैदों नोङो लाइभआव हाबनानैहाय एफा गाज्रि कमेन्ट हरग्रा नोमाखौ हनै थां नोङो नोंना रावखौ हनै थां नोमाखौ हनै थां जारलासोनो थेंक इउ नङा आब' एन थेंक इउ नङा आब' एन हेल' लागाव सना अनजलिनो माथो बेलाय माथो एफा गाज्रि मेसेज हरनांगौ जोंनो ओंखारो आङो बिदि हरबा एथ' गोदाव सोराव हरलाबायो लागाव बङाइगावनो आं बाबाय दे नो मानो बाखो रसिं सरगयारि मोसाबायबो नै लागाव या बोरै जानांगौलै बिदिबानो मा नुदों आरबि नुवाखै नोंसोरो नुदोंना नुवाखै मेसेज हरनायखौ सर्ट भिडिअ सोर बियोनो सोरथाय बाबा नोमाखौ मा होनदों हनै जोख्लाबैलाय सालाखौहाय थांबाय बे आंजों ब्लक खालामजादों असायबखानो निथुसो नोङो निथु मनिसो ना निर्जय नङाबा निथुमनि बेब्ले जेबिया र' आंजों खनसे माबा फैनाया टुगेदारलाय फैनाया निथुमनिमोन नामा निथुमनिसो ना नोङो हेड खालामना दोन निथुमनिसोना बियो आंना स' जाला मामा ना मा होनो स' जाफैदोंथ' आगै हेल' होनदोंना नोङो नै ओमफ्राय दा नोंगौ देनो आं नायनो नागिरदोंमोन नों दानहरबाय औ दानहरबाय आं नों निथुमनिसोना मावजिया जिबिया मावजि पिकसार लानानै फैथारदों हरफिननाय खबर गारबोथ' हरफिननाय वेलकाम
वेलकाम आसाम इन्डिया होनदों जेबि आब' नेहा सना होनदों ब' आरो आनजादफोराव माब्ला बेखेवदोंमोन जेबि आंनाव हा रिप्लेस खालामब्रा बिदि खालाम दा जागोन लासैनो सर्ट भिडिअफा एफा गेजेरि उन्दै गिदिर मिथिया नामा नोंलाय जेबो सोमोन्दो गैया मामा नोंहालाय लाजिनो जेबो रोङा मामा नोंलाय सर्ट भिडिअसआ एफा गाज्रि उन्दै गिदिर मिथिया नामा नोंलाय जेबो सोमोन्दो गैया नामा नोंहालाय जेबो रोङा नामा नोंलाय औलै गावनाव बिमा बिनानाव गैयिबायदि होनथारोना बाबा निउ फ्रेन्ड काम प्लिज ओइस बसुमतारिजों लोगो जादो बेबो जेबि अन नोंना मा जाखो बै मोनसे आइडिया वेलकाम आसामनो लेथन बाग्लारि चेनेला मा जाखोनो सोंहरदों हनै आंखौ नायदों नामा दावलेब नायाखै होनबाबो आं मोनथिखाबाय आंखौ दावलेबसो होननानै दोनबाय नोङो गोदाननो इन्डियाखौ नाम्बार 1 बडि स्प्रे सारनानैसो जाबायलै गोदान दगबा लोगो जादो दे गोदान दंबा लोगो जादो दे जै शिब शम्भ जै बांला गुरु मिनिबाय नेहाया आं सोर दे दावलेबनो नों निथुमुनि मिथिखाबाय आङो निथुमुनि नोङो अमेट गैला हाला खुलिनो लेथन बाग्लारि आइडिखौ मानो मा जाखो आरबि मिक्स बायबाय ना माखोब्रा थांनोसैबो दानो नेहा मिनिबाय हनै अन थेंक इउ जेबि आहा स्पिकार होनबाथ' जस होबाय नोंहा लस जाबाय नोंहानो लस जासिगोनथ' आरो मानोथो बिदि जाखो मा जानानै खुलिनो हादिया रिकभारि खालाम एन मुसाहारि डार्लिंनो आं नायनो नागिरदोंमोन नों दाहोन हरबाय सेम टाइम आस आइ हेभ इंख्रिमोन थ' आं सेसन टु मेक लेटन खम जारला होनदों मनजुलि आब' एकथासिम था आयौ आं उन्दुलांफ्लांबालाय दा ब्लुखौ लाखिदो आब' सना थेंक इउ आगै गुड नाइट आंनि एलबियाव थाबाय थानायनि थाखाय दसेबाबो लस जाया हागोन खुलिनो सप्तासे लागोन मा जाखो नोंनाबो माबा फैदों नामा कपिराइट नै आगैमोन आङो माबा भिडिअ लाबोगासिनो दं दे गाबोन समफोरनि भिडिअआवनो गेम भिडिअ गिभवे भिडिअ रिसार्ज मोनगोन दे सोर लोगो जायो शेयार खालाम दे फेसबुकआव आं भिडिअ बानायनानै हरबा दे आगैमोन सनामोन लोक्षिमोन दावदै गोमोमोन मा मा माया थांदो मा बार होनदों मा आं रिकभारि खालामबाय हायाखै माया बै दट मोनथाम सिनाव सेरनानै बेयाव नङा बै डिसबर्ड खाथियावसो प्रफाइलाव थांग्रो बावसो लास्टनिया सानना
जाबाय दा आंबो जा मिनिबाय आब' हाला आं बिनि कमेन्ट फरायनायखौ हाला आं बिनि कमेन्ट फरायनायखौ आंनि कमेन्ट फरायनायखौ गाज्रि जादों नामा बि that I have 3 moment 6 नो एन मोसाहारि नोंनि महरा नुजाफैबाय थायो आं गोबां दुखु जाबाय थायो आं सना थायोहाय सनानो आयु बिदिसो आन्दलाय नितु बे आइडिखौ साब खालाम बोरो डिलिट खालामबावबाय फरायस्लाबबो होआ क्या हुआ रे नो कुछ भी नहीं हुआ आंना 700 पास जाबाय सालथेलेथन नोंसोर जौ लोंनाया सोर सोरमोन अमेट एक्साथ' दाना रायलायहांबो रायलायखाला मिथिबायना मामाया खिगोराना नायफिन माबाग्रासो जाबाय नायखिग्रासो जाबाय आरोना आयु लेथन बिदिसो होनदों नै जोंहानि हास'नाया दाउले दं मिथिया बेखौनो जेबो खौरां 7 ए नंगौ नामा लोमजादोंसो आं सालथे होनदों अन बिखुंगुर अन थेंक इउ जोबनायाव सनामलि एकदम होबावबाय थेंक इउ नेहा सना बिखुंगुर अन बि सनानो बिखुंगुर सनानो हनै अन थेंक इउ आदा खुंगुर जा कितना बियो सिनायाखै आदा दा आं सिनायबायथ' निथु मनिसो नोङो आं सिनायबाय अन थेंक इउ दाउलेबखा फाग्लिया थ' दा साम as I also बोरो that I can do that जोंसार सनानो सोर जोंसार सना अबे जेबेया जोंसार नङाथ' निथुसोथ' नेहा on thank you X video in low thank you on hello kun मेरे को सपोर्ट करेगा कुछ देर पहले रिटर्न कर दूंगा ओके ओल्ड फ्रेंड बोला है बिखुंगरन दा खिथानदोंनो अन सरि निथु होननाया थांफ्लांदोंनो एनसारि गोसोआ थांबाय थायो आं नोंनि महरखौ नुबाय थाबानो मा होनदों बाबाया जोंना हेल' आब' आं थांथ'सै नोंनि ब्लगखौ खावनानै लांबा आं लाखिदो अके लाखिदो दे दाउले सेसन टच लेट अन एनाबो सना नों गाबोन थांगोन सालथे भिडिअ लानो होनदों एनाबो सना नेहाबो सना बिखुंगुर सना होनदों निथु मनिया बिदाखौनो अननो रोङा गावनि निथु मनिया बिदाखौनो अननो रोङा गावनि इण्डियानो थांबाबो साब होखाया बेथाया होनदों नेहाबो सना हाय डार्लिंनो
नेहाखौ बिखुंगुरसोना आंखौ मानो दाबो हमनासै आं हमनो हाबाय नों निथुमनिसो दुखु जायोहाय आं नेहा मुसाहारिनो आं निथुमनि नङा दै दावलेब नंगौ गेरेन्थि नेहा न जेपिकि अन बिसनाखि अन थेंक इउ सानैसो नुवाबानो बावबाय आं नोंखौ दावलेब नों आंखौ दावलेब होनदों खयथा जाखो आयु मैदेर बायदि अरथाबफैदों आंखौ नोंखौ आंनि गोसोआव नेनानै थाबाय थागोन आं हनैलै निहा नोंखौ मा होनगासिनो नोंल' आंनि गोसोआव नेनानै थाबाय सयथि जारलासो होनदों माबा निहा उन्दुनो ओंखाराखै नामानो सयथि जारलासो उन्दुनोसो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबाय आंबो जा उन्दुनो ओंखारबाय नै ओइस बसुमतारिनिखौ माबा लुखौ लाखिनाया जायाखै माथो जेबिसोना ओंखारहांबायनो आंना बे आइडिजों आंथ' सापर्ट खालामबाय आंखौ सिनायबोला दा मालाय जोंहा दा ज' थांगोन दे आब'नि होनदों आयु लेथन आं गिया माथो होनदों जोबजासिम थागोन जेबिसोना मुसारि हरदै दाना मुसारि उन्दैदांनो नों उन्दैदांनो मा मोसानांसिगोनसो बादल बेरसा बिजुलि तकते जबानि देसाय मोसासाय आं गान खनदों सोर सोर मोसायो जा गरमलै मायदि सयथि आयु अमितजों जेबिजों खोथा गोमानो नागिरदोंमोन होनदों
जवानी Ang undulali tono unduana honideha. Tatuto guys. Bye. Bye. Ang tangselo. Tangse ang tangkaselo unduna kaya. Ando sirale bete bale uni ne dengan nampak hong kron share na. Crowd na. DM cartoon privilege. Welcome Mr. DM cartoon. Mama blue of baru sama bayang lemzan naik ke atas muli jadi apa muli siam tu lemzadung neliang nih salaya mama blue kalam tu dia ke baru sama bayang lemzadung muli jadi apa muli angkat sampai deng dede dia magai dasar duduk kali lang mana ba malai selai pulai bawa oh ayo ba malai ayo cái ini hane nunggu ya dot chân vậy oh aboki yang ada som mendeng na ang ada som mendeng sudah sen lu sebentar ya bu ba malai nda oraya Tui saya from mama aku mana maku rai ke na ba malai ni ko rai den tat badal bersa bizuli tat javan kabar berapa sari halang deh aku Duda baban duda deh sistem nane duda leng nane lem sana itar bayar na rai na he bikau maku bah deh rai bau nang kusene biku mai jeng sele kezabu bay hama deh ne de hama balai tambe urjubay baba sen nunga man dungkat dia nungalai sana uन्दुनाय थांबाल थांलाय मबाइला दोनदो उन्दुदो सिरि थाबालाय उन्दुनो ओंखारसिगोनसो आथिं सादोंहाय थोंसे नैबे थोंसे सादों मा आखिनिया हान्थुनिफ्राय आथिङालाय गेन्द्रा नैबे सार आदि बेयाव नङा नैबेखौसो नानांगौ आदि बेयाव नङा गाहायावसो नानांगौ औ बेयावसो सादों नुदों नेहा नोंगुमै आथिं नायो आंना आदि फाफि बांद्राय बिदि गोसाद्राय नङा आदि बोरैबा जिम मोनलायलायबाय फाग्ला बिदि नाजायो आथिंखौ आयु लेथन दानो टिकेट दाननोसै नों सेंग्रा बैसोआवनो दुगैदो आं बाहेरायाव थांदोंमोन दावलेब नंगौ नेहा मिनिरबाय मुसारि देहा मोजां नङा आं लोमजादोंनो नेहा एसे नाहरदो बाबाखौ आयु आं मारैबा मोनबाय गोसोखौ मानो लेथना बोरायसो गथ' सानै दङ आं सानखादों आरोना अमित आबालायनो आसो ओमफ्राय नोंस्राथ' खिगोरानजों नोंजों एखे मडेल रांख्रेब बे फाग्ला बिदिखि जायोनो अमित सना
असाना होनदों गुड नाइट मोनलायदों फाग्लासोनो गुड मोनलायदों फाग्लासोनो मिनि भाइरास सासेया 10 यार्स सासेया 5 यार्स जाबाय लेथना बदल आयु इमान हराव औ 11:30 जाबावबाय माथो खेला खेलेयैनो टाइमाबो बड'लेण्ड वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखोलै बड'लेण्ड मारै दं खबर सबर नोंनासो मालाय चेनेला मोजाङै दंदां आंना चेनेला स्ट्राइक वान नांबाय बिखा दुब मोनलायदोंनो आंहा गथ' 7 दं आंहा माबा बिदि नाजानो मोनबा दे फाग्ला बिदिजों जायोनो नोंसोर नाजानो मोनफेरदों बिदि बिदिसो बियो आरो सेंग्रा गोरलै देखायबावदों फाग्लायानो जावजादों दाना नेहाजों जावजादों गैया माराम खाबाय मा जाखो मानो माराम खाखो बड'लेण्डआइजो टटेल 7 जाबाय आंना गथ'फ्रा नोंगौ मिडिखौनो होनो मोना टाइमानो गैया नामा आंनाथ' स्ट्रिक वान नांनानै सप्ता खनसे बन्द' जानानै नै बावासो खुलिनाया मैयासो खुलिदों वाट्स टाइमा बेसेबां जाखो नोंना आब' होनो आंनिया वाट्स टाइमा 2000नि खाथि थांबायमोन ओमफ्राय कपिराइट नांनानै स्ट्रिक वान नांनानै कपिराइट भिडिअफोरखौ दाननानै 1222 थांफैफिनबाय आरोना भिडिअखौनो होनो मोना बिजिथार नामा भिडिअ होनो मोनलायलायो बायोहायना होदावाबाथाय आरो भिडिअ होनो मोना नोंनो आंनि गोसोखौ लिरनाय होसिगोनलै दावलेब नों आंनि गोसोखौ लेहेराय होसिगोनलै दावलेबनो नोंगौ गोथो गोमग्रान बिदि खिफियो मानसिया गथ' बामग्रा नुखायो फाग्लाखौनो र' आंखौ नायनो आंनिखौ नायनो आंनो नोंनिया नायसाय बिसोर नोंखौ आयै सेसखा सोरखौ गथ' बामग्रा नुयो आब' नेहा समखौनो मोना जि बिजिथार नामा जोंहा बड'लेण्ड आइजोआरिया Why good like संसार on सेप्टेम्बर on जालायबाय नै बेहा क'क्राझारनि बरमा आयु होनदों क'क्राझारनि बमा आयुनो क'क्राझारनि बमा मुसाहारि नों मिथिया होनबा आंखौ होनदों आयु नै फेमेल होनना आं खोमासा नांसिगोन फाग्लासो बिदि खिफियोनो नोंबो मैसो खिफिदों आं खिफियाखै दे आंहा उरायथारसिगौमोन डिजे दामनाय बायदि खोनालायदोंनो
बोरैसिम थांखोमोन जाखो आंना 1700 जाबाय दे थाबैनो 1K जानानै थाबैनो 1K माने थाबैनो माबा मनिटाइज जाथों दे जोंहा नै आगैया अमिताबो हाबा जाबाय गथ'फोरा सासे जाबाय होनदों अमिताबो हाबा जाबायनो गथ' सासे जाबायनो सोरबा सानदोंमोन नोंखौ लेथन हाइजें ओंखारमारनायसो सानदोंमोननो थाम्फैया सेंग्रा सानदोंमोननो गुबुन बायदि आजादि थानो मोना बेनोथ'हाय नोंहाथ' सिख्ला मानसिहाय बड'लेण्ड आइजो जोंहा हाबा जानाय टाइमानो गैसिनबावा आइजें लावबाय होनबा आसोलनानो अमिताबो हाबा जाया गथ'फोरा साबैसे जाबायनो माथो आइजें ओंखारनायनो ओरै थाबाया मारै आरो आथिङा मा सादोंथाय दिनै मारै आइजें ओंखारनानै आं हमनो हायासै मारै आइजें ओंखार आं हमनो हायासै आं थांथोंसै दे आब'निहा आंना 90 फैबाय नेटआ लिमिट जासिगोन दे फैबा खिफिगोमाल नोंलाय थास ओंखारबाय बेना हाइजेंआ रानबाय खनसेयावनो दं मोजां नाय नोंसोर होनदों एनसारि अके जिबि खोनाबाय ब्लुला दावदै ब्लुआलाय लाखाबायना नेहानिखौबो लानोसै आं उन्दुनो ओंखारबाय दे सनाफोर जा उन्दुनो ओंखारबाय आं थिनथुनो ओंखारथारबाय आं आथिङाबो सादों आंहा उन्दुनोसै उन्दुओंखारबाय र' नै बाय बाय आब' गुड नाइट बाय बाय गुड नाइट उन्दुनो ओंखारबाय आं बाय बाय